हेलो गाइस वेलकम बैक टू द माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बरायबाय आंनि यूट्यूब चैनलसिम आरो आं दिनै पजिटिव जाबाय बा नेगेटिव होनानै रिजाल्ट फैदोंमोन नोंथांमोननो साइटिं होनाय जादों आंनि जितुबा सार्टिफिकेटखौ नेगेटिभनि आरो एन्टिजेन नेगेटिभ बेनि उनावबो आंखौ पजिटिभ होनानै अफिसनिफ्राय कल खालामबाय खालामनायनि उनाव गुवाहाटीनि एमएसएमई जायखौ टुल रुम गुसुङै टुल रुम होननानै जों मिथिनाय जायो एमएसएमई आमिनगाव आरो बे क्वारेन्टाइन सेन्टारसिम आंखौ लानानै फैनाय जाबाय आरो फैनायनि उनाव आंखौ बेयाव लाखिबाय लाखिनायनि उनाव नोंथांमोना नुदोंना उनथिं बेसेबां मोजां मोजां सावगारि बेथिं खाथियावनो 37 नेशनेल हाइवे आरो नेशनेल हाइवे बेथिं खाथियावनो 37 आरो लोगोसे इपिआइपि कमप्लेक्स आरो बेथिं सापात गुदाम बै सापात गुदाम आरो बेथिं आरो इपिआइपि कमप्लेक्स एन्ड इथिंहाय सराइघाटनि ब्रिज बेयाव सराइघाटनि ब्रिज आरो बे गोजाम आरो बेथिंनिया पुरान अल निउ आरो अल मोननैबो अलखौ नुहुरा आरो निउखौ नुहुरा मानोना अला हेथेनानै थायो लोगोसे आं दं फार्स्ट फ्ल'रनि रुम नाम्बार 17 आरो फुंनि सावगारि नाय रावबो उथियाखै 9 बाजियालागै रावखौबो मोना बेयाव स्टाफनि गासैखौबो बा सोरखौबा सासेखौबो स्टाफनि मोना थानाय मानसिफोराल'सो थाबाय थायो बेयाव जायफोर पजिटिभ बिथांमोनासो थायो बाखि स्टाफनि मानसि मोनना माया स्टाफनि मानसिफोरा बेयाव थायो आरो बेथिं बुरलुंबुथुर लोगोसे बेथिं आइआइटि बे गुवाहाटी आइआइटि जुम गुवाहाटी आइआइटि बेनि उनाव खोन्थिबावगोन नोंथांमोना आं थानाय समाव मा जादों बेनि गासैबो डिटेल्स खोन्थागोन जानाय लोंनाय नङा होमबा स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरो आं बे भिडिअखौ बेनिफ्राय डिस्चार्ज एबा बेनिफ्राय थांनायनि उनावसो नोंथांमोननो होगोन होननानै आं सानदों आरो एसे प्रब्लेमबो जाना दङ बेनिखायनो बेनिफ्राय जेब्ला थांगोन अब्लासो नोंथांमोननो बे भिडिअखौ रिलिज खालामगोन आरो नोंथांमोना दाउनथिं समायना पिक्सार बेनि उनाव जों सिङाव सानफ्रोमबो नांलायनाय जायो जानाय लोंनायनि थाखाय नोंथांमोना नायबाय था माबायदि जायो আজি পিংকুজি হালুকা খোৱা গৈছে আৰু ধুবা কৰি তেল খোৱা গৈছে আপোনালোকৰ গেটাৰিং মূল্য বেয়া পাব আল্লাহ কাৰণে কথা কৈছো সেইকাৰণে আপোনালোকে ৰুমত মানুহ কম আছে না সেইমতে দিব লাগে মোৰ দিনৰ दा आङो ब्रेकफास्ट लानानै फैबाय आरो ब्रेकफास्टआ थालिर दैसे दावदै दैसे स्लाइस अभी मैं कहाँ से शुरू करो आगे से शुरू करो ना पीछे से शुरू करो भाई जैसा मर्जी ऐसा खा लो ओह नो बयनिसिमबो इन्टारेस्टिं खोथाया जाबाय बेनो जे कभिड पेसेन्ट पजिटिभ पेसेन्ट होननानै बेयाव लानानै फैदों लानानै फैनायनि उनावबो मेडिसिननि होनो थाखाय बे डाक्टरा जेबो माबा खालामा रुमावबो डाक्टरा हाबा गावबा गाव नांगौबा जुदि सोरबा जुदि गुजुनाय जादोंबा लोमजानाय जादोंबा मेडिसिनखौ लानानै फैनांगौ बा मुलिखौ लाना फैनांगौ माबायदि आरो पजिटिभ नङा होमबा आरो डाक्टर साक्टर जेबो हाबनानै जेबो खौरां लाया स' माबायदि पजिटिभ कभिड-19 बेमारा स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननि फैबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अब्ला नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोननाय मिजिंजों भिडिअ लानानै लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय दानिया थांनोसै आरो साननैनि उनाव आंखौ डिस्चार्ज खालामबाय स' गुवाहाटीथ' फैदो अब्ला सराइघाटनि एबा बुरलुंबुथुर दैमानि ब्रिजखौ
नायलांनाया बा बेयाव फट' दैखांनाया दिस इज भेरि इन्टारेस्टिं आरो भेरि इम्पर्टेन्ट स' फट' दैखांनानै नायलांसै होमबा लेट्स गो